पुख्रीव आर वई कबसली माहाय चली तंबाय गया केनिके साराय गया आबाहाय तंखा बखाव जतनो कुबुति चुजा गावन बागे अ जराव आंबो तामक खायनाय आपतिरंगति वानसुइ तमान जराव फेसबुक सिनि पास्तानि व मांखा आं जे बरं कायसा हामक्राय बदल सनामै दङो उमतै सिनि दफारकनि बागै जे माहाय एडिट ओ इंटरनेट न बरं कंट्रोल खायनायनि बागै जाते सिनि बसं तै देरायमेनि आबाहाय पदक्षेप नायतोंनो आबाहाय कायसा मनि मेसेज नुखांका आं वन फन नम्बर नाखा नावयां बागै कक्साका किसान शेयर खायया आउन बागै ओ जे सामं खायतों माने आं मा खाकाव जरावनो अब सिंनो सामं बेदक खायनि खाकाव आनि कबं खमनो सामं गाहामो सिं उसुलताय करै सामं गाहामो कबमा केबेमु फायनाय सामं गाहाम खायतेनि संपूर्ण नेटानि साहाय्य बनाया नेटा पाब्लिक बासियांगो बो पाब्लिक जेखने तंग आरो मा फायनाय सिं सामं गाहाम जखन खायन थांग कबंमा नियम फुरुंनाय सिनि बरगंका ब्लाय नियम सिबायजा उइला सवानटामो नि पारमिशन मांखा नि आबोनि कोनो सार्टिफिकेट मांखा परे पटखाय सिंनो आमाहायकाने दामा साफा खायतनाय आबोनि बागै आनि दफानो आनि बसानो आं गाहाम खायनानि आं किनि पारमिशन नंगा आनि समाजना आं गाहाम खायनाय आबोसि कखे आउन बागै बस संग ताबतेबो किनिमाइसा हंके विशेषकाय 12 परीक्षा माध्यमिक परीक्षा आबाहाय चेरेर जरा एडिट ओइ दोनार बरं बय दिगेते नाहारसि मालिया जानि जान मानजनाय गार्जेनक साइमानोना मानि साननाय बरं नगर टेक्टरिनाय माने आबो एत अशांति सिं खनावो कोरोना मानजाका हंके बरक थैयो नैया इमतेबो कोरोना नि सेतेबो डेंजर माहा एमन बाबे सकय क्या जागा तै आबोनि याफां चेरिनि हंके सिंगमो वानसुइनि हंके सिं साइमानो इमो तामनाय 18 आगिनि सिमिनि सिंगमो प्री प्लान खाय कुबुन बसंनि विशेषकाय वानजि बसंनि बरक सिं बरंनो बरं माहायकै दायरिनानि बरं प्लान खायमानि आबो बरं सक्सेस संखा सालसा सिं आफोर कुनो बेपार कुन आसक सिनि आमचाय पाहारग पारारग बाहाय कुसकरिखो आफोर सालसा सिं इंटेलेक्चुअल नायसिनि बरंनि बिसिङो सिं कायसा टाउन मिटिं आसुक लायखा उमना बाके कासुमा आबो अनेक बालुखा तिनी जोंगबनो साइमानो जेनाकि जों वानसो कांगै जों जतनो साइमानो ड्राग्स एडिक्टेड नि बेपारो बा ओ प्रब्लेमो जों तामो खलायनाय आबो हाय कायसा जों वानसो लायमानि जों चाप लायमानि खरकजाताय खरकजानि वानसुमा ताय खरकजानो जों शेयर खायनाय आबो हाय बनि बागै जोंगमो तिनी कताल कगिया चिनो ड्राग्स एडिक्टेड चिनी सिक्ला समाज चला रखुंथु बोरै रखुंथु चिनी सिक्ला रखसे चिनी भबिष्यत बरकसे चिनी थिनां ओके बरकसे दिनाव मा खायिं दंखागाय चिनी समाज सालजा बजागा थांगलायनाय अबो जों जतनो साइमानो बनि बागै तिनी आंगो जागो पलेनो फाइल खागा 50 जननि किसा उपर बरक जों मने दाखिनि जों बरक कम चिनी उकलगो चिनी जोंनो सापर्ट खायनाय ते 50,000 बरक चिनी थानो दं होनै जों अब खामा कानाय बनि बागै मो ड्राग्स एडिक्टेड चिनी सिग्लार विशेष गयरा जों मनो बाहायके कासनाय जों मनो बाहायके जों चिनी थिनांनि बागै जों चिनी लामानो जों बाहायके बरनो जों तुइदुलनाय बनि बागै जों वान सनाय थांगाबो सामिनि साबो साबाया बनि बागै जेहेतु म शॉर्ट मेसेज आंगोबनो कयनाय जों जेपुरो जों मा हायरो जों अवेयरनेस प्रोग्राम रखना गाय जों जतो जों फालालायनि नांगो जों खरसाथाय खरसानो सुबानानो नांगो तावनि बागै इंगाय जों तिनि वान सगैनायदि धर्म बुखां नायसिं नायखांगै तामहनाय आंबो मथानि दिकन बबो पास्टर बबो प्रचारक बबो एवेंजेलिस्ट बबो मथानि सेक्रेटारि नङा जागाव थाङैसा सानोबा ताय खरसाना डिसकारेज खाय बनि बागै सोसाइटी समाज जत एनजीओ जत रिलिजियन जत पॉलिटिकल आबो बेबाग न सोसाइटी सिखलायो समाज हामग्राय सिखलायो गा जागाव जोंगाबनो जों बरक मात्र जों कोन ना कोन रिलिजियन बे जों नांजा